गरमबाबो उफाय गैया होननायनि फैलायबाय नै दाइलग होयै मिनि खावगासिनो जोङो दाइलग होगिरिया हनै बे ग्रिन कालारनि सेन्देल गाननाया थाबायनो हाया मेथाइल' लाना फैबाय गय लानो हायामोन खर'थास जानो लुबैदां बिदि गानबासो उदैखौ गिदिर नुबाववालै हनै फाग्लि नै लोगोफोर जोङो उन्दैफोरखौ स्कुलाव दोननानै फैबाय आरोना नै दायो जों थांगासिनो जों माखासेया थांगोरबाय ओमफ्राय नै माखासेया थांगोरबायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिराद सान्दुं गोसामोन आयु खामलाबजोबखादोंहाय सान्दुंआनो लोगोनाव दसे बेरायहैदोंमोन उन्दैफोरखौ नेनो नामैनो एसे खाथियाव साहा लोंनो होननानै लेंनायखाय थांनाय जादों आरोना लोगोफोर जोङो नै सौहैनोसै पाइपनासो लाबोदों मा गिलासावनो लोंनो हायोमोन ओमफ्राय ना दाम गोसाखौसो लाबोदों गिलासखौ बयखौबो लुदो जोंना हौवाया बिदि बायनानै होनांगौबा दे लुदो माथो बाहायजोबखो ओमफ्राय सासे खेबग्रा सासे लुग्रा जानांगोन ना जोंहा बिदि फोरोंलायलाङा नुबाय आरो बिमा बोसोर बेसेनि उनाव सासेनि न'आव गाफैनो मोनलाय फैनो गैला आलसा मडेलनि सेंग्राखा नैबे मालाय फैया नोंहा खेबहर होननानै देगावानो आजां बोरो अबेसो थांखो मानसिफ्रा अबे थांखो दाबो खाखा हा फट' लादों थाइजौ हाननो औ मुथासे बोरो खाबाय गरमा थैसै आंहा थाइजौ हाननो नागिरदों लोगोफोर गरम बोथोरनि जानायसै बिसोरनो गोदैसिना बिसोरना गोथांबाबो ओइ मेगनाव हाबगोन ए माया थाइजौआ साइजथार माबायाव गोथाङाव थावा नामा गोथाङाव थावा जि दङ नै ओरै आयो जि थाइदों होबाय थाइजौखौनो मोनहाजोबो नै लोगोफोर बेस्रा हाननांबाय नै मेगनाव हाबगोन जि फिथाइ दंखायो
जासिगोनलै आसोला लेमगासिनो दं जानोसै दासो लेमहांदों नै जोबनानै ओंखारजायाखै होनबाय होमबाबो जेबो जायाखै सिखादा जादे होनबाय आङो सिखाजालाबा होनगासिनो सिङाव थाबाय गारि सिङाव ओरैबायदि रायलायनो सिरियास रायलायखादों नङा मोदोम गिदिरबा खिन्थु जाखागौमोन गथ'आ मोदोम फिसाखासो ओरै सिङाव थाबाय ओरैखायनोबा जा ओमफ्राय लासैसो एसेल' गोदै थादों बेंजोब्बायब्रा मानसिफ्रा लाजिनानै हायाव दोननो नोगोर जानानै बिसोरखौ दा मोनथियोब्रा आं हानायखौ आं हादों होननानै खोन्थायाबा थाइजौ जानायसैलाय खालाम बिदिखौनो खालाम गावखौ नुहोनो नाङा गावखौ थाइजौखौल' खेब ओमफ्राय बेखौ हायाखै होननानै माबानाय मालाय हानाय होदों होनना बुंहरदों दहाय माइ हादों बिस्रा खेबाबाबो फैजाया मालाय हानाय होदों होनलाय ओरैहाय मैथा सायगासिनो ओरै जै गाव हगारबाय जों हरखाबाय कमेन्टआव ओमफ्राय ओरै माखासे जिरायदों खालायबावदों जानाया गोखै नङाहाय गयानो आंनाबो खुनोसै दाबो आं सैसेल' जादों बिसोरो जाग्रोजोब्बाय ओमफ्राय जानोसै गरम बोथोरनि सफैया फन हरदो आंल' हारसिं हाना माला हागोन थाब थाब हाहरनाय खोनायाखै माबायदि नै आरो बिमा गलाखा सिरियास फानथालसिनो गरम बोथोराव ओइ अभार ब्रिजआव दं खोथा गैया हेलमेट नायनो ना ओरै थाइजौ हागासिनो नायनो ना गोरलै गोरलाम हेलमेट नायनो नङाबा बै होननाङा नङा मालाय मोनथिजानो लुगैबाय माबेमोन ओमफ्राय माबा खिथादों बे बुंथ'वासो अबे लामायाव सोरनाव सिथारखो ए दे होमबालाय बोरमा बेदर बिहरदोंमोन ओमफ्रायो दाहाय अमा लांफानो सांदोंमोन ओमफ्राय दिनै रायजोआवनो जादोंनो अमा सिथारनो नागिरदोंनो खनानि मोननाय फैसा मोननाय बायनांलानो दे हाननानै जादो जाबाय नै थाइजौ खाजि ओरै नै लोगोफोर जादों नै बिनि बंस जाहैलायबाय आदै जादो गोथाव ना लागाव बरिया दे जादो जाखांजोबलायबाय नै गय ज्रोम जानानै थांसैलाय ना हैनानै फैफिनबाय जोङो नै ओमफ्राय माखासेया डाक्टारनाव हाबबोदो आरोना मेंबाय दाबो फैयाखै दायो जों उन्दैखौ लायनो थांफिननो नागिरबाय